खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 14 एप्रिल 2023 बाराय जाबाय शुक्रबार। दिनै बोसोर गोदाननि मोसौ थुखैनाय एबा मोसौ बैसागो। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसनि कास्टडियाव दोनजानाय सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमाबाय। नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कामपुर पुलिस बादानि कास्टडि सिङाव दोनजानाय सासे सुबुङा हरनि समाव थर गैयै जानानै कास्टडि सिङावनो जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय माति प्रसाद बरा आरो माति प्रसाद बराखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय माति प्रसाद बराखौ रैखा खालामनो हायासै। माति प्रसाद बराखौ पुलिसा गावनि बिसिखौ बुनाय केसनि थाखाय हमना दोननानै जोबथेसालियाव एबा कास्टडियाव दोननाय जादोंमोन, नाथाय माति प्रसाद बराया गावनि बिसिखौ मानि थाखाय बुबाय थायोमोन बेखौ रोखा खालामथ'नाय जायाखै। रिपर्टनि बायदिब्ला माति प्रसाद बरानि देहाया सिगांनिफ्रायनो जेंना दंखायोमोन आरो बेखौ हार्ट एटेक जानानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बैसागोनि सिगांनो सानै बिफा आरो फिसाज्लाया गान्दाजों गाग्लोबजादों। काजिरङा हाग्रामानि कहेरा रेन्जनि सिङाव थानाय हालदिबारियाव मैया 13 एप्रिलाव बाइकजों थांबाय थानाय सानै बिफा आरो फिसाज्लाया गान्दाजों गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जादों। बे समाव गाज्रिसिनै जोखोम जानाय फिसाला गियाना महन्तखौ जरहाटनि गंसे फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। मोनसे दुखुनांथाव आरो खास्रि बिस्रि जाथाया सोराङाव फैदों। सासे सुबुङा गावनि असे फिसाला गथ'खौ फासि होनानै बुथारबाय। राजस्थान रायजोनि सिहरी जिल्लानि सिङाव थानाय शिव गार्डेन कल'नि ओनसोलाव सासे दुथां सुबुङा गावनि 3 बोसोर बैसोनि फिसाला गथ'खौ फासि होनानै बुथारखांनानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। जाथायखौ खालामग्रा गथ'नि बिफानि मुङा जाबाय कानाराम कली, 25 बोसोर बैसोनि, आरो फासि जानाय गथ'नि मुङा जाबाय बिक्रम कली। नाथाय कानाराम कलीया बे जाथायखौ अदेबानि गावनि गथ'खौ मानि थाखाय बुथारखो, बेबायदि खास्रि बिस्रिखौ सोरनि जानाव खालामखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायखौ लानानै राजस्थान पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै रायजो नाङैनो गिखांनाय फोरमायदों, मानोना दुथां बिफाया गावनि फिसालाखौ फासि होनानै गावबो गावनि जिउखौ फोजोबदों। भारत हादरनि 4 सुबुङा गुबुन हादोराव थैहैबाय। नेपाल हादरनि बागमातियाव लामानि जाब्रबथाय जानानै भारत हादरनि 4 सुबुङा अबथिरायै जिउ गोमाहैदों। बिसोर गासै 5 सुबुङा गावसोरनि गारिजों थांबाय थानाय समावनो बेरायहैनाय समावनो बिसोरनि गारिया सामलायथि गोमानानै बेलथायनानै बे जाथाया जादों आरो 5 सुबुंनि गेजेराव सासे सुबुङा खुनुरुखुमै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादों, नाथाय थैनाय सुबुंफोरनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव गोजौ थाखोनि माखासे दुथां सुबुंफोरा गाहाय थाखोनि एबा दुखियाफोरखौ एबा दालितफोरखौ मुगैनाय, जिनाहारि खालामनाय, बुथारनाय, अरजों सावनाय, फरायसालिफोराव जिरायनो होयै आरो जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाया गले गले जाबाय थायो। बेबायदिनो राजस्थान रायजोनि बारमार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आसादी गामिनि सासे दालित सुबुंखौ 3 दुथां सुबुंफोरा हानि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय खालामनानै नंखाय दायावनो बुनानै इनाय बुथारदों। नाथाय जाथायाव लोब्बा थानाय 3बो दायनिगिरिफोरा रावबो दासिमाव एरेस्ट खालामजाथ'वाखै आरो राजस्थान पुलिसा दायनिगिरिफोरखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनानै रादाय होनायबो जादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय खजाराम मेघाल, 40 बोसोर बैसोनि। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।